Good morning दोस्तो दिनै बेसेबांबा गोबावनि उनावसो मर्निं वक ओंखारनो मोनदों एसे लोमजानानै हस्पिटालाइज जानांदोंमोन बेमार जादों पेनक्रियासावनो जादोंमोन बेमारा पुरा सप्ता खनसे स्वागत हस्पिटालाव थानांदों सेलाइन पेनकिलार बेजोंसो दोनदों खुनुरुखुम थांनानै फैफिनबाय दा देहाखौ राफोद मोनबाय एसे हामदोंमोनबो मेङोमोन दा बे मेंनाय हामनाय गैला गासिबो गाजोबबाय दा फिसालायाबो ओंखारफादों नै गावनाव पेनक्रियाटाइटिस बेमार जाजानो गिनानै मर्निं वाकआव नैबे फुख्रियाव थब्लब बिबार नुनानै दसे नायबाय बिराद मोजां मोजां बारनानै दं साइज नुथारदों आना है वीडियो में आ जाओ खाओ खाओ पी ले दूध पी ले नैबे थाइजौआ बोसोराव खेबथाम थायोनो दा बेखौ दिनैसो गायनोसै बिराद गोबाव जाबायमोन गायनो मोनिया अखा हानानै आसाम फुड नार्सारिनिफ्राय लानानै फैनायमोन बियो बिथिं गायनो दै जमा जायोलै जायगाखौ बेखौनो फसायबाय आं बावनो गायनोसै नै गानलेरा जा गिदिर क्लियर होता है तो इसमें ही लगा देते हैं लगाओ लेकिन बहुत मुरा है रे मुरा नहीं रुदा है ओ रुदा बहुत रुदा है इसमें हो जाएगा देर नहीं वाला ले ले नहीं जाओ बेटा रे थांनो भाई ओइनि माबा गोजा तो जगह बदल देते हैं बिराद रोदा दं गय रोदा बैयाव गायनो हानाय नंला जायगा सोलायनोसै बाव गायना होनोसैलै बोसोराव खेबसे थायो होनो बेखौ 3 बार नामा मामोनलाय नङालै जोलैनि गिर गैया स' बे थाइजौआ बोसोराव खेबथाम थायोनो फुटसे बोसोराव खेबथाम नङा खनब्रै थायो दे समायबाय बेजोंनोथ' खनसेल' गाखोनो मोनदों ना दुइटिमा हा बे माबायाव ट्रेनाव माब्लाबा गाखोलांनांसिगोन र' आयंनाव थांबा खेबसेल' गाखोनो गोबायलायलायनाया थांगोन दे माबायाव बङाइगाव टाउननि अभार ब्रिज मोनबाय वाव मा आर्ट खालामनानै दोनदों बाहाय बिबार कार्डबोर्डनि बरिया बिराद मोजां